गामि आंना लावखाता ओमफ्राय VCDC जोंनि गोरलै गामि आरो MLA नि माबा जोंनि सापागुरि जोंना बे दा बल फिल्डनि मुङै जों बेयाव हाया 12 बिगासो हा दंमोन बे 12 बिगा हाया दा दैमाजों खुरखा बहुत बोसोर माबानि गेजेराव जोंना दैमाया खुरखालांजोब्बाय दा 6 बिगासो हाया मथा मथि दैमाखौ लांजोब्बाय सरकारनि सायाव जों बेखौ आरज गाबनो लुबैयो जाहाथे बे बल फिल्डखौ मोजाङै लाखिनो थाखाय बासायनो थाखाय गभर्नमेन्टआ जोंखौ राहा खालामो अन्थाइ जाबनानै बा ओरै जावख'हरनायनिबो जोंना लामा सुबिदा दंखायो जोंनि बे माबाखौ दिनैसिमबो गभर्नमेन्टआ नायफिनाखै बहुत बोसोर जाबाय जों बेयाव उन्दैनिफ्रायनो जों बल गेलेना रायजो माबा खुंबोनाय बे हा खुरखानाया बेसेबां बोसोर बे हा खुरखानाया मथा मथि 5 बोसोरनि ओरैसो जाबाय ओमफ्राय बल फिल्डआ जों 5 बोसोरसोखौ मोजाङै गेलेनो मोन्दोंमोन दा 5 बोसोरसोआ मथा मथि बल फिल्डआ खावसेल'सै BPF सरकारा हा खुरखानायखौ होबथानायनि जेबो राहा लायाखै नामा बेखौ बे सरकारा जोंनिया जेबो माबा खालामनाय जायाखै बेबस्था लानाय जायाखै सरकारनि मानसि रावबो नायफैफिनाखै नायफैदोंमोन 2018 आवबो बल फिल्डनि माबानानै जों आलासि चिफ गेस्ट हिसाबै लाना फैदोंमोन बिथांनोबो देखायदोंमोन जोङो दिनैसिमबो MLA आबो जोंनो बेयाव बिनि राहा जेबो देखायना होनाय जायाखै मावनानै थानेस्वर MLA जोंनि समस्तिनिनो बिथांखौ चिफ गेस्ट महरै लाबोनानै माबानाय जादोंमोन बिथाङाबो नायगोन होननानै दिनैसिमबो जेबो लामा नायाखै आচ্ছা नोंथांमोननि बे लावखाता गामिनि बेसेबांसो न'खरनि बे दैमाया हाखौ खुरखालांखो लावखाता गामिनि खमबाबो बेयाव 20 गिरिसो न'खरनि ओरैहाय जोंनि हाखौ खुरखालांजोब्बाय हा खुरखानायाव मा खहा जादों ओरैनो खहा माने बहुत दंफां दङमोन दाखालिबावैसो आंनियाबो दंफाङा बेयाव 20 दालसो दंफां दंबायोमोन हानि गायग्रा हाबो दंमोन बेजों लोगोसे आरो नैबेयावनो जोंहा बिदिनो आलासि जायबा गुमैनिनो हा बेयावबो नैबे खिनियाथ' पुरा गुमैनि बेबो 5-10 बोसोरनिफ्राय खुरखाव दा आदाबो गैला बेनाबो खमबाबो 15 बिगासो हा दङमोन सरकारा अनसुंथाइ होदोंना होआखै एख' सुंथाइ होआखै दिनैसिमबो जेबोथ' मावासै नालाय बिनि थाखायथ' जोंथ' गोदान सरकारखौनो लुबैयो जेनेबा UPPL आ माबा मोनसे जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन नामा बेखौ जों नुहुरदों दा जिहेतु बर' हारिनि जिहेतु दावगाथि नुदों जों बिथांमोननि लामा हान्थिनाय नुदों बे हिसाबै मोजां जागोन नामा होननानै जों दा UPPL खौनो बरायो जोंनि नुनायाव जों बेखौ जोंनो परिबर्तन नांगौ বান আৰু খহনীয়াত বিপৰ্যস্ত ৰাজ্য
खासिजों बेनिफ्राय दा थाङै थाङै मा जाहैखो माने बहुत बोसोरनिफ्रायनो खुरखा बियो दा माने आधा 6-7 बिगासो माने दैमाया खुरनानै लांबाय दा बाखि बेखिनि जिखिनि नोंथांमोना नुदो बेखिनिया नांथानानै दं दा जोंहा बे फिल्डा गैयाबा जा खुदियाफोरा दा सेंग्रा गथ'फोरा बेयावनो माने बल गेलेयो बेनिफ्राय प्रेक्टिसफोर खालामो खारनायफोर दा ओमफ्राय बे जुदि फिल्डा गैयाबा जोंहा माने भबिष्यतआव गोबां माने प्रब्लेम फैगोन आरो फिल्डा गैयाबाथाय राहाखौथ' जेबो लानाय नुवाखै जोङो आगोलबो जों बेयाव मोनसे जोलुर बादायलायनाय होदोंमोनथ' बेयाव बेनिफ्राय जा सार फैदोंमोन एमएलए जोंनि सापागुरि समस्तिनि चेयारमेनफोरबो फैदोंमोन नाथाय बिथांमोना फैदोबाबो माने आश्वासनथ' होदोंमोन बेखौ माने बर्डार फिक्सिं खालामनाय बा बेखौ गराखनियाखौ माबा खालामनाय जागोन होननानै नाथाय खिन्थु खामानिजों जेबो माने मावनाय बा जाफुंनाय जों नुनो मोनाखिसै अब्ला माने स्किम गैया जेबो स्किम गैया दा ओंखायनो दाथ' गभर्नर रुल सोलिबाय दं नेक्स्ट जुदि माबाफोर जुदि मोजां जोंनि गोदान सरकार फैयोबा जेन बेवहाय जोंनिया मोनसेल' खावलायनाय जेन बर्डार फिक्सिं खालामनानै जोंनि बे माने बल फिल्डखौ गेलेग्रा फोथारखौ जेन रैखा खालामो बेखौ आं माने खावलायदों बेजों लोगोसे बल फिल्डनिल' खोथा नङा माखासे बस्ति दङ बस्तिफोराबो खुरखाजोब्बाय बल फिल्डजों लोगोसे बै जायफोरा माने खेथि मावनानै जाग्रा बा बारि बागानफोर दंमोन बिसोरखौबो माबानाय जाहैगोन रैखा होनाय जाहैगोन बेजों लोगोसे जेबो अनसुंथाइ मोनखायाखै गराख'नि नामाव जोंथ' मिथिदों थिंपार फैयो बेनिफ्राय किसु माबा माबि स्किमफोर फैयो दङ होननानै जों खोनाबाय थादो जों खिन्थु दैमा सेराव हा थानाय हिसाबै आंहाबो दं हा खिन्थु जों थिं गांसेबो मोनाखै बेखिनि आरो बाथ्राया आदसा जोंथ' दा बे गोजामाथ' 17 बोसोर हाखन खालामलांबाय जों गोखा गोदैखौ मोनबाय दा जोङो मोनसे सोलायनायखौ लुबैदों दा सोलायनानै बिथांमोना माबायदि फर्मुलासनि लायोबा जों एसे मोजां जागोन बायदिखौ नुहुरदों आरो गोदान माने गोजामखौथ' जों मोनबायानो टेस्टिं जों खालामबाय जथेस्थ' बोसोर जों नायबोबाय नुबोबाय खिन्थु सोलायनाया जाद्रायाखै होननाबो जों बुंनो हाया जादों मावाखै नङा मावदों बिसोरबो थिगानो खिन्थु जिबायसा जोंनि माने जाबावनांगौमोन बेखिनिखौ बिथांमोना मावजोबनो हायाखै ओंखायनो जों दा गोदान माने मोनसे सोलायनाय जों लुबैदों आरो माने गोजाम सरकारनिख्रुइ गोख्रोंसिन बा मोजांसिन रायजोनि खामानि मावनो हायो जों दा गोदान सरकार दा जोंथ' जि नुबाय दं जों दा गोदान सरकारखौ जों फैगोन बायसाखौनो आसा खालामना दङ गोदान सरकारानो जों नेक्स्ट बिटिसि जिथु माबा गोहोखौ आखायाव लानानै रायजो राजानि माबा मोनसे मोजां मावगोन बायसा जोङो माने नुहुरबाय दङ दा जों बेखायनो जोङो गोदान सरकारखौनो जों हास्थायदों गोसो गोरबोजों दा जोंनो सोलायनाय नांगौ